मिथिबायना स' नोंथांमोना नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे WhatsApp ग्रुपनि लिंक दङ बे लिंकआव क्लिक खालामनानै डाइरेक्ट WhatsAppआव मोनहैगोन स' आं नोंमारगौसो नै लोगोफोर आं माखौ सानदों नोंमारगौ नै WhatsApp ग्रुप खुलिमारबाय दा भिडिअ लिंक होमारबाय दा नोंमारगौ बे बर' बाजारनि पुरा कन्टेन्ट लाखाथारदों बे मानसिया आवगोल एसे मोजां बानायोमोन दाथ' पुरा बर' बाजारनि कन्टेन्ट लाबाय माथो बेलाय बर'फोरखौ फाननो नागिरनाय Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि चेनेलाव फिन खेबसे बराय हरनाय थाबाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन माने सासे इउटुबार दं आरोना आर्मि लाभार 100K बिथांनि भिडिअ बानायनायखौ मोजां मोनाखै आं मानो होनबा बेना कन्टेन्टआ एसे आवगोलनि बै बर' बाजारा बेबायदि जादों बेना कन्टेन्टआ बर' हारिनिखौ फाननो नागिरनाय आरोना बेबायदि जादों बेनि कन्टेन्टआ बेनिखायनो बिनि भिडिअखौ मोजां मोनाखै आं मा बुंबावनो आरो भिउसनि थाखाय साबस्क्राइबारनि थाखाय बेबायदि खालामदों आरोना इयो आरो जों माखासे इउटुबारफोरखौबो थगायगासिनो होनदों आरो बेयो माने नायग्राफोरखौ आरोना पाब्लिकखौ थगायगासिनो होनदों आरोना जेनेबा गाव बिराद मोजां बुंदों आरो गावनिया नंथारगौ केला गावनाथ' कन्टेन्टआ मा जादों गावना माबा बर' हारिखौ फाननाय बायदिसो जागासिनो कन्टेन्टआ बे बर' बाजारनि बायदिसो थांगासिनो थ' लोगोफोर मा बुंबाय थाबावनो नायग्रोदो बिनि बुंनायखौ एसे नोंथांमोनाहाय माने आंखौ बुंहरबाय थादों जे आदा भिडिअखौ हर 9 मिनिट 42 सेकेन्ड भिडिअखौ हर होननानै बुंहरबाय थादों स' आं मैयानि भिडिअआवनो अलरेडि बुंनानै होखादों जे आंनाव भिडिअआ गैया जुदि नोंथांमोना भिडिअखौ नुदोंबा लाइक मारि जुदि भिडिअखौ नुवाखै अब्ला डिसलाइक मारि होनना बुंदोंमोन आङो स' ओमफ्राय नोंथांमोनाहाय भिडिअखौ नुवाखै जानांगौ बांसिनानो बेनिखायनो डिसलाइकआ बांसिन फैदों बिनिफ्राय जे नोंथांमोना आंनि जा बे स्क्रिनाव जे आं WhatsApp नाम्बार हैना बे WhatsApp नाम्बारखौ लानानै जे आंनाव फेसबुकआव WhatsAppआवहाय डाइरेक्ट मेसेज खालामदों जे आंनो भिडिअ हर माबा हरनानै बे आर्मि लाभार 100K ना बे स्क्रिनाव मानो नाम्बारखौ होदों मिथिबाय बे माने नाम्बारखौ लानानै WhatsAppआव मेसेज हरजानो लुगैखादों आरोना बे भिडिअखौ बिहरजानो लुगैखादों बे मानसिया बेनिखायसो होगोन बे नाम्बारखौ नङाबाथ' आसखा होआना बेबायदि इउटुबारफोरा बिदि आसखा नाम्बार होआना स्क्रिनाव आरो बेयाव नाम्बार होनायनि सायाव आरो दंबावो र' आं बुंगासिनो लासैनो थ' नायग्रोबावनोसै जे बुंहरदों भिडिअ गैयाबा मालायनि माबाखौ मानो होबाय थादों बिदि होननानै बुंदों नोंनाव जुदि भिडिअ गैयाबा नोङो मानो भिडिअ बानायबाय थादों होननानै बुंहरदों बिदिबो बुंदों मानसिफ्रा स' पाब्लिकफ्रालाय बुंखागोन भाई मिथिबाय मानो होनबा पाब्लिकफ्रा थगायदोंबो सानोना जोंफोरखौ इउटुबारफोरखौ बिसोर होनखागोन होमबाबो नोङो होनजानो एसेबां बायोबा नों नाम्बारखौ होनामोन आरो स्क्रिनाव नों स्क्रिनाव नाम्बार होनाया भुल जादों एसे सोरबा गाज्रि कमेन्टबो खालामदों सोरबा मोजां कमेन्टबो खालामदों मिथिबायना गाज्रि कमेन्टआ बोरै होनबाथाय माने बिसिनि माने भिडिअखौ नुथारनांगौ जे जा बे 9 मिनिट 42 सेकेन्ड ना मा होनदों नाथाय बिसिम भिडिअ दंना गैया मिथिया नाथाय बे भिडिअखौ मोनैनि थाखायनो जे बिसोरो हेड कमेन्ट खालामदों मिथिबायना स' माने बिसोरनि भिडिअखौ नांथारगौ भिडिअखौ जेरैखि जाया नांथारगौ माने आंनाव बुहुत बिहरदों जे माने स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारा बे WhatsApp नाम्बारखौ लानानै मा आंनाव WhatsApp खालामनानै जे भिडिअखौ बिहरदों बुहुत मानसिया बिहरदों मिथिबायना नों स्क्रिनावनो WhatsApp नाम्बारखौ होनानै लाखाबाय बिहरजाखागोन दा बुहुत मानसियानो बिहरखागोन बेबायदिबालाय आरो बेयावथ' भिउसआ खम फैयाखैना बेसेबांबा 1000 फैदों बेयावथ' बिहरखागोनानो मानसिफोरा बे बेलेगनियावनो जोंफोरनियावनो कत' बिहरदों माबायावनो इउटुबनि कमेन्टआवनो आरो नों WhatsAppनि नाम्बार होना लाबावदों बेयावलाय बिहरखागोन हेड कमेन्ट खालामजाबाय थानायनि थाखायनो माने हरावहाय बुहुत माबाबाय आरोना भिडिअखौ बुहुत नागिरदोंमोन आं स' ओमफ्राय भिडिअखौ मोन्दोंमोन आङो नाथाय 9 मिनिट 42 सेकेन्ड नङा बे भिडिअआहाय अनलि 2 मिनिटल'सो भिडिअआ मिथिबायना बहा माथो मोनबावबायसो माथो 2 मिनिटनि मोनबावदोंसो नोङो जों 2 सेकेन्डनिल'सो मोन्दों 2 मिनिटनि मोनबावदों नोङो थ' बेबायदिबा थिगानो नोंबो फाटाफाटि ना जायफ्रा दायो इउटुबावहाय बे टमि नार्जारिनि सोमोन्दै भिडिअ बानायना आपल'ड होबाय थादोंना बिसोरो माने एसे केयारफुल मिथिबायना जेनेबा गाव बानायाखै आरोना भिडिअखौ माथो गावनावलाय दं माथो गावनाबो दं माथो टमि नार्जारिनि भिडिअआ सांग्रां थानो थिनलायबावदों जोंखौबो गावथ' भिडिअखौ मोनबावबाय होनदों जोंलाय 2 सेकेन्डनिल'सो मोनबावदों गावना 2 मिनिटनिनो जोंखौसो सांग्रां थानो थिनबावो फाल्थुलै बेलाय गावहा डेन्जार आरोना गावखौ जेबो खालामनो हाया माबायदिलै र' दासो मेन खोथाया जागासिनो नाय स' नोंथांमोना भिडिअखौ एसेबां नायनो होनथारबायबालाय आरो आंनाव एसेबां रिकुवेस्ट खालामथारबायबालाय स' आं भिडिअखौ हरनो सानबाय नोंथांमोननो थ' लोगोफोर
बिथाङा भिडिअखौ हरनो सानबायनो नोंसोर गासिबो WhatsAppआव बिनि नाम्बार दंखायो बे स्क्रिनाव नुनाया आं होआखै दै बिनि भिडिअसो बियो आं ओरैनो स्क्रिन रेकर्ड खालामनासो होदों नालाय बिनि भिडिअसो बियो ओमफ्राय बिनि WhatsApp नाम्बाराव थांनानै हरनो सानबायनो मानसिया थारमाने दंखुमाखायोमोन बेनाव 9 मिनिट 47 सेकेन्ड ना मा होनो बे भिडिअ दंखुमाखायोमोननो थगायदोंसोमोन बे थारमाने हरनो सानबायनो दायो बिहरबाय थानायखाय थ' गासिबो थांदो फटाफट आंबो थांगौ र' लासैनो स' नोंथांमोनाथ' ओरैबायदि जाम्बा खालामजागासिनो दं मिथिबायना इउटुबाव थांनानै स' थाम्बनेलखौ नायनानै माने भिडिअ दंथारो बेफोरबायदि साननानै नोंथांमोना भिडिअखौ मा क्लिक खालामनानै नायो नाथाय नोंथांमोना भिडिअ नुदों जानो भिडिअ नुवाखै स' बै माखासे इउटुबारफ्रा नोंसोरखौ जाम्बासो खालामगासिनो मिथिबायना नाथाय आं बायदि रावबो इयाव थुनानै ओरै थां होननानै भिडिअखौ देखायाखै मिथिबायना जेनेबा जों माखासे इउटुबारफोरा जाम्बा खालामगासिनो आरोना पाब्लिकखौ ने हो साला गावलाय टमिन नार्जारिनि बे भिडिअ हेगारनाया नोंबोथ' थाम्बनेलाव होदों ना नोंनियाव बहा भिडिअ नुदों हो नोंनि इउटुबाव बहा भिडिअ नुदों बिनि ओरै थांनो थारमाने नोंबो बै बर' बाजारनि बायदि खालामनो नागिरदों नामा WhatsApp ग्रुप लिंक खुलि होसिगोन WhatsApp ग्रुप खुलिनानै भिडिअनि गाहायाव लिंक होसिगोन थांदो हो बेबायदिसो खालामनो नागिरदों नामा नोङो साला बर' हारिखौ फाननो नागिरदों बे आरो नोंनि बायदि बेबायदि भिडिअखौ बेयाव मोनगोन ओरै मोनगोन इदि हरगोन WhatsApp ग्रुप खुलिगोन बेबायदि नङाना जोंनिया बेबायदिबाथ' बुहुत मानसि फैयो साबसक्राइब खालामो भिउस फैगोन भिडिअथ' बेखौ लानानैनो बिराद डेन्जार माथो नों हादों भिडिअ हरनो हादों नोङो हरलाय आं दा SMS हरगोन नोंनो स' नोंथांमोना नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे WhatsApp ग्रुपनि लिंक दङ बे लिंकआव क्लिक खालामनानै डाइरेक्ट WhatsAppआव मोनहैगोन स' आं नोंमारगौसो नै लोगोफोर आं माखौ सानदों नोंमारगौ नै WhatsApp ग्रुप खुलिमारबाय दा भिडिअ लिंक होमारबाय दा नोंमारगौ बे बर' बाजारनि पुरा कन्टेन्ट लाखाथारदों बे मानसिया आवगोल एसे मोजां बानायोमोन दाथ' पुरा बर' बाजारनि कन्टेन्ट लाबाय माथो बेलाय बर'फोरखौ फाननो नागिरनाय सोलाय मिथिबाय एसे सोलाय बेबायदि खालामनाङा भिडिअ बानायदों बानाय बिदि WhatsApp ग्रुप खुलिगोन भिडिअखौ बिदि हरगोन बेबायदि नङा मिथिबाय आरो जोंखौसो पाब्लिकखौ थगायदों एसे मोजां साननानै भिडिअ बानायनांगौब्रा बेबायदि बर' हारिखौ फाननो नागिरनाय खालामनाङा मिथिबाय फालथुलि बेलाय मानसियालाय साबसक्राइबारनि थाखाय भिउसनि थाखायनो बिदि खालामनाङाब्रा मिथिबाय जों माथो बेबायदि खालामबालाय जोंबो हायो माथो बुहुत WhatsApp ग्रुप खुलिनो हायो माथो हरनो हायो माथो बेबायदि भिडिअ जोंनावबोथ' थायोना भिडिअफोरा बेबायदि खालामनाङा थारमाने एसे गाज्रि जायो मिथिबाय नोंनिया कन्टेन्टआनो पुरा माबानिसो जादों बर' बाजारनिसो जादों सोलाय मिथिबाय एसे आर्मि लाभार 100K एसे सोलाय लोगोफोर बे दाख्लैबावै जे बे टमिजों ओमफ्राय बै एक्टरजों भाइरेल जानाया बेजों लोगोसे माबा मोनसे भइस मेसेज फैफायाखैमोनबा सोरबा हेगाराखैमोनबा हिन्जावसा बे मिथि ओमफ्राय हिलिनाखौ बुंफादोंमोन ना बे मिथि आरो हिलिनानि माबाया फेकसो आरोना ओरैनो बुंदोंसो बियो थारमाने माखासे मानसिफ्रा बिदिनो मेगन गोसा थायो नालाय बुंनानै होबाय दा बेनो भाइरेल जाबाय बेबायदि बुंनाङा आरोना हामा बेबायदि बुंनो ओमफ्राय मिथि आब'आबो माबा लिरनानै होखादोंमोन फेसबुकआवनो बेखौ होलायलायला आं नुखाबाय बुहुत मानसियानो थ' लोगोफोर बिसिनि निउसआ फेकसो माखासेया बे सानैनिया हिलिनाजों मिथिनिजों ओमफ्राय मोनसे खोथा बे सासे आरोना सासे बिनानाव जायो गावनि चेनेलखौ बुंना होनो थिनदों ओमफ्राय आं स्क्रिनाव होगोन ओमफ्राय डिसक्रिपसनावबो होनानै होगोन आरोना थांनानै नोंसोर नायदो नायनानै मोजां मोनोबा साबसक्राइब खालामदो आरो अननानै थारमाने 1K जाथारसिगोन बारा टाइम गैला बेनाबो इसेल'सै 1K खालामना होदो अननानै थ' लोगोफोर नायथारदो खालामथारदो बेखिनियावनो बाय